दिनैनि एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं राहुल बर'आ। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फुलगुरि गामिनि नयापारा गुदि फरायसालिनि थासारिया दायो जोबोद दुखुनांथाव थासारि। फरायसा फरायसुलिफ्रा दैसानि माथावरियावसो जिरायनानै थाखो खालामनांगौ जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फुलगुरि गामिनि नयापारा गुदि फरायसालि। बे फरायसालिनि थासारिया दायो जोबोद दुखुनांथाव। फरायसाफोरा दैसानि माथावरियाव जनानैसो थाखो खालामनांगौ थासारि। थांनाय बावैसो सान सिगां सारा आसाम नाङैनो अखा हानायनि जाउनाव गोबां आबाद फोथार न'बांफोरा खहा जानायजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फुलगुरि नयापारा गुदि फरायसालिखौ दैबानाया खुरखानानै सिलिंखार खालामदों। दान मोनसे गोलोम बोथोरनि फरायसालि थाखो बन्द समाव फरायसाफोरा दिनै नयापारा गुदि फरायसालिनि थाखोआव फैफिननाय समाव नयापारा गुदि फरायसालिनि फोरोंगिरि थफाजुर आली मण्डला फरायसाफोरखौ माथावरिनि सायाव जिरायनानैसो फोरोंथाय होनांगौ जादों। मख'नाय जायोदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फुलगुरि नयापारा गुदि फरायसालिखौ 23 जुन अक्ट'आवनो दैबानाया सिलिंखार खालामदोंमोन। बिनि उनाव फोरोंगिरि थफाजुर आली मण्डला गामिनिनो गंसे क्लाबाव फरायसाफोरखौ दुखु खस्थ'यै नेवसिनानैब्लाबो फोरोंथाय होबाय थादोंमोन। नाथाय दायो बे क्लाबाव फोरोंथाय होनायनि थासारि गैया होननानै फोरमायो। बेनि थाखायनो दिनै दुखुनांथावै 3 निफ्राय 5 थाखोनि फरायसाफोरखौ माथावरिनि सायाव जनानै सान्दुं अखा गिलुं गिलुं अख्रां बिखायाव नायदाव नायदाव क्लास खालामदों। बे थासारिखौ नुनानै खौरांगिरिया फरायसाफोरनाव सोंथि खालामनायाव फरायसाफोरा दुखुनांथाव फोरमायोदि जोंनि फरायसालियाव जिरायनो डेस्क बेन्च गैलिया, दैबानाया बुखारलांबाय होननानै बुङो। आरो फोरोंगिरि आरो गामिनि थागिबि रायजो राजाफोराबो बुङोदि थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो दैनि खुरखानाया बे ओनसोलखौ खहा खालामबाय थादों आरो देग्लायनि दैबानाया स्कुलनि न'खौ खुरखानानै सिलिंखार खालामनाया थारैनो जोबोद दुखुनांथाव होननानै बुङो आरो बेनि थाखाय रावबो नायस'ना होननानै फोरमायो। आरो बे समाव जोंनिसिम मोनसे खौरां सफैयो। क'क्राझार जिल्ला खुंथायनि रिलिफ एन्ड डिसास्टार मेनेजमेन्ट ब्रान्चनि बानजायनायाव दिनै क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावखुलियाव गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि मावफारिया बिबानगिरिफोरखौ लानानै दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोरखौ लानानै फ्लाड रिभिउ मिटिं खुंबोनाय जायो। क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पि मुजुमदारनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय फ्लाड रिभिउ मिटिंआव आसामनि गुबुन गुबुन अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बाहागो लानानै गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरनाव खौरां लायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो फारियै बिटिसिनि गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरा। बे हाबाफारियावनो बाहागो लानाय आसामनि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरखौ खामानि मावनायनि मुङाव रां जाख्ल'नायनि हेंथायै सांग्रांथि होयो आरो थाबैनो दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोरखौ नायसंनाय हाबाफारिखौ मावफुंनो खावलायो। এফেক্টেড মানুহবিলাকক ভিলেজাৰসকলক কেম্পত থকা বিলাকক আৰু যিবিলাকে থকা নাই তাত চেণ্টাৰ বনাই হ'লেও মানে ফুড ষ্টাফটো যথেষ্ট দিয়া হৈছে, চাউল দাইল যথেষ্ট দিয়া হৈছে, মেডিকেলো প্ৰভাইড কৰা হৈছে আৰু যিখিনি লাগে সেইখিনিও দিয়া হৈছে। কিন্তু বাইদেউ দেখা গৈছে অফিচাৰসকল তেখেতসকলে আজি দিনৰ 8-9 দিন ওলাই গ'ল বানপানীৰ ভিতৰত, আজিলৈকে ডিচি চাহাবক ভালকৈ দিব পৰা তথ্যবিলাক যি ধৰণৰ দিব লাগিছিলে আগতীয়া হ'ব লাগিছিলে দেখা পাইছোঁ দিছে কিছুমানে আজি দিনলৈ তেখেতে প্ৰিফাৰ কৰি আহিছে বুলি কিছুমান পানী ওলাই যোৱাৰ পিছতহে যিহেতু দেখা যাব বিল্ডিংবিলাক আৰু কিছুমান ৰাস্তা ছাবমাৰ্চ হৈ থকা ৰাস্তাবিলাক সেইবিলাক ডেমেজ হৈছে নে নাই পানী নামি গ'লেহে গম পায়। গতিকে তেওঁলোকে ছাৰ্ভে কৰিব লাগিব। এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্ট তেওঁলোকৰ খেতি মাটি ভুই ৰোৱা খেতি পানী ওলাই যোৱাৰ পিছতে দেখা যাব যে খেতিটো নষ্ট হৈছে নে নাই। সেইকাৰণে এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰা এইটো দেখা পাইছোঁ যে তেওঁলোকে নতুনকৈ আকৌ ছাৰ্ভে কৰি পেলাই দিব লাগিব এই কথাটো কৈছে। কিন্তু অন্য ডিপাৰ্টমেণ্টৰ মানে ছাৰ্ভে ইতিমধ্যে হৈ গৈছে আৰু ৰিপৰ্ট ডিচি ডাঙৰীয়াক দিছে, সেইটো আমি যথাযথভাৱে পাইছোঁ।